10 मोनहैनाय लोगो लोगो बिसोर मा बिदों मबाइल बिदों बाइक बिदों मा होननानै बियो मबाइलखौ बाइकखौ क्लास 10 मोनबाय मेट्रिक फाइनाल होनो गोनां गथ' मेट्रिक कैंडिडेट सासे मा होननानै बियो मबाइलखौ आइलां मानदों मोजांबो मोजां दानि उन्दैयाव इदिनो मोनफैफेरदों नालाय आइलां चकलेट जानो हांजालायबाय चकलेटखौथ' ओरै हानबानो मोनो र' जाबाय जोब्बाय दाना देरनानैबो आइलां जालाय बाय मबाइल नांगौ थालां क्लास 10 मोनोबा आइलां आंनो बाय नांगौ नङाबा आं जालाय मोजां फरिखा मानदों बाय नांगौ आं नो फरिखा लिरां मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां गथ'आ बाइक मोनाबा फरिखाखौनो लिरलानो नंगौना नङा दे मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां बियो दा बाइक नांसिगौ नाबा फरिखाखौनो लिरला नाबा साननैसो ओंखाम जाला स्कुलावबो थांला होमबाथाय बिमाया फिसाया मा खालामबावनो फिसा बिमायानो आसोलना बिमायानो मा जाला बाइक नांगौनि फिसा लानो साथाम जाबाय ओंखायनो बिफाफ्रा एसे रागा खरा थायो नालाय होनो नागिरा आरो ओंखायनो बे बिमाफ्रा मा खायदा खालामोनो सेरेब गोसा बायना लाबोनानै ना गोरि फ्राय मागुर फ्राय एवना दोनफैजाहैबाय फिसाया फैनाय लोगो लोगो नै बिफा ना मागुर एवदां नै सेरेबाबो मोजांथारहाय मोनबारि मोनानि फिसाया सानबाय बाप मासि उन्दोले आंखौलाय दिनैलाय गोसोखांबाय बियो बै समाव हाबा जाजेननायनि खोथाखौसो बे समावसो बिदि अनदोंमोनलै बियो 20 बोसोरनि उनाव दिनै बेबायदि अनफिनबाय बा लोंबाय हिनजावाबो लुना होगासिनो लोंनानै बिमा आं नोंखौ गाराथ' लासैनो उन्दुबाथाय एसे लोंना उन्दुनाय नालाय थाब उन्दुनो नागिरा आरो होमबाथाय बिमाया नै बिफा मा जाहैबाय मा जादों बिमा मा जादों माबाहाय फिसालानो बाइक नांगौ मालाय 20 तिरामानबा बायना होबाय फिसालानो हा नोंहाबो बायना होदो आरो मानो बायना होआ बेलाय 20 तिरामा बायना होयोबा आं बायनो हाया नामा हाखौनो बन्द होनानै बायनानै होबाय बाइकखौ बायनानै होबाय थासारिया दिनै बेबायदि दा बाइक मोनबायबा बे गथ'आ बाव फरायनायाव जनो गोसोआ जवा आरो एसे दाम गोसानि बाइक लानायनि उनावहाय बेनो मबाइल नांगौ मबाइलखौबो बिलायबाय मबाइलखौबो होलायबाय मबाइलबो मोनबाय बाइकबो मोनबाय गोसोआव माबा आंखाल मोनबाय थायो खिबुन गैजा माबा लांदां मोनबाय थायो इस इखैजाय सासे मोननाय मोनब्ला खानाय गोलाव बाइकआबो दाम गोसानि मबाइलाबो दाम गोसानि सिख्लाफ्राथ' बिदिखौ थाब गोसोथोखायो नालाय सुनिरामोननि फिसाजोआ ज्राव गोसोथोलायबाय बाइकआव लानानै गिदिंबाय थाबाय दाथ' फुजा मेला उदालगुरिनि फुजाखौबो नायगोन रौतानि फुजाखौबो नायगोन नोंगोना नङा देनाय बांलिपारानि फुजाखौबो नायगोन बै सनितपुरनि फुजाखौबो नायगोन जेसे गोजान एसेनो मोजां मिथिबाय जेसे गोजान एसेनो मोजां न' खाथिनि फुजाखौ नायला बिसोरो थांसिगोन बै माबानिखौ सनितपुरनि फुजाखौ धेकियाजुलिनि फुजायाव जेसे गोजान एसेनो मोजां न'आव सफैसिगोन हरनि 3टा बाजियाव गथ'आ 3टा बाजियाव मोनहैदोंब्लाबो किन्तु बिमा बिफाया कुनुदिन सोङाखै
थांनाय हराव 3टा बाजियाव नों बहा थाहैनायमोन सोङोफा सोङो 3टा बाजियाव गथ'आ बहा थाहैदोंमोन सोङा अखानायै 12टासिम उन्दुबाय 12टायाव सिखारनानै आइलाय फुजांबो बुंलायबाय मानांगौ फुजांखौ एकसंबो थाव बायनो फैसा गैया बुंगौ आरो हरबावलायबाय थाव बायनो फैसा गैयानो 100 हरलायबाय आरो गिदिंथिंलायबाय अखानायैबो बेनो हरनि 2:30 बाजियाव थेवबो बिमा बिफाया सोङा बे गथ'आ मानो मोजां जानो बे गथ'आ मानो मोजां जानो बे गथ'आ माबोरै गियानि जानो बे गथ'आ माबोरै लेखा गोरों जानो बे गथ'आ माला डक्टर जानो माबोरै इन्जिनियार जानो दे साननानै नाय बे गथ'आनो जौ फाग्ला जादों बे गथ'आनो ड्राग्स एडिक्टेड जादों बेफोर गथ'आनो गामिनि लामायाव जिरायनानै जौ लोंबाय थायो आरो बिसोरनि भबिष्यतआ अन्धकार खोमसि आरो बिसोरजों लोगोसे नोंसिनि नखरनि भबिष्यतआबो खोमसि खारन फिसालायानो सासेल बे फिसालायानो जौ फाग्ला जाबाय बे फिसालायानो ड्राग्स एडिक्टेड जाबाय बे फिसालायानो फरायनायाव उदायनो रोंला माने मा नखराव बिमा दं बिफा दं फिसाला दं बे फिसालाया धंस जाबाय माने बे गैला बेनि नखरानो फिनिश जारिमिननिफ्राय दा होमब्ला जोंनिया सासे फिसायानो मोजां जानांगोन सासे फिसायानो मोजां जानांगोनब्ला जों बिमा बिफाया गथ'खौ माबायदि जोथोन लागोन माबायदि जोथोन लानांगोन बेखौबो नोंथांमोना एसे साननानै नाय आंथ' दहाय बुंदोङो नैबे लाइमोनफोरनि गोहोआ ओरैबायदि बिसोर जि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो दा जों बिमा बिफाया सानदोंना सानाखै बिसोरखौ माबा मोनसे खालामनो जौ फाग्ला जाखांनायनि उनावसो नों रायदों फिसालाखौ ड्राग्स एडिक्टेड जाखांनायनि उनावसो नों फिसालाखौ रायदों मेट्रिक फेल जाखांनायनि उनावसो 3rd डिभिजन मोनखांनायनि उनावसो नोङो फिसालाखौ रायदों दा अब्ला जोंनि आगु जोथोन लानाया माबायदि जानांगौ दा जों बिमा बिफाफोरनियाव गोबांनावनो कन्फिडेन्स गैया सेल्फ कन्फिडेन्स गैया आत्मविश्वास गैया गावनि सायाव फोथायनाय गावनि सायाव मा फोथायनाय जे आं फिसाखौ आं डक्टर खालामनि आंनि फिसाया सासे डक्टर जानो हायो आंनि फिसालाया सासे इन्जिनियार जानो हायो आंनि फिसालाया सासे दैदेनगिरि जानो हायो थुनलाइगिरि जानो हायो आंनि फिसालाया मेट्रिकआव 95% लाखिनो हायो बे सेल्फ कन्फिडेन्सआ जोंनि बिमा बिफाफोरनियाव गैया आं बेवहाय बुंगोन 90% बिमा बिफाया बेवहाय थानायफ्रा 90% बिमा बिफायानो कुनुदिन सिन्ता खालामफेराखै आंनि गथ'खौ आं डक्टर खालामगोन आंनि गथ'खौ आं इन्जिनियार खालामगोन होननानै सिन्ता खालामफेराखै 90%आ दा सिन्ताखौनो खालामाखैब्ला बे गथ'फ्रा मानो डक्टर जानो बे गथ'फ्रा मानो इन्जिनियार जानो आंथ' बुंनो बिसोर जा जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जि खालामनो गोसो जों बेखौनो खालामनो हायो दा जोंनियाव सेल्फ कन्फिडेन्स गैया जोंनि बिमा बिफाफ्रा कुनुदिन बुंफेराखै नोङो डक्टर जानांगौ फिसा नोङो मेट्रिकआव 90% लाखिनांगौ फिसा नोङो एडभकेट जानांगौ फिसा होननानै जों बिमा बिफाफ्रा कुनुदिन गावबागावनि गथ'खौ बुंफेराखैब्ला बिसोर गथ'नाव मानो थांखि थानो आं डक्टर जानांगौ आं इन्जिनियार जानांगौ होननानै दा बेखायनो आङो बे गोबां गार्जेनफोर थानायखाय बुंबाय आङो बिमा बिफा गार्जेन नोंथांमोनखौ आं बुंदोङो जे जोंनि फिसाफोरखौ जुदि जों मोजां खालामनो हायाब्ला बे लाइमोनफ्रा जुदि मोजां जायाब्ला जोंनि गावबागावनि नखरजों लोगोसे जोंनि समाज जोंनि जातिया धंस जालांगोन आं दहाय बुंदोंमोन भारत हादराव 65%आनो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोर जोंनि बर' जातियावबो 65%आनो सेंग्रा सिख्ला आरो लाइमोनफोर दा बे लाइमोनफोरखौनो जोङो थांखि खालामदों थांखि दोङो जे बिसोरो साफा साफा गेदेर मानसि जानांगौ दा साफा साफा गेदेर मानसि जानांगौब्ला जोंनि समाजजों लोगोसे बिमा बिफाया बांसिनै दायित्व थागोन बिमा बिफाया बांसिनै बिबान थागोन दा बेखायनो आं बुंदोङो जोंनि गथ'फोरखौ मोजां खालामनो गोनांबा जों बिमा बिफाया थिग जानांगोन गावबागावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानांगोन जोंनि गोबां बिमा बिफाया गथ'फोरजों सालायजायो